दिनाव नोंथांमोना नैबे BPF दोलोआव जयेन जानायनि खारना मा माने बेखौ एसे रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोना फोरमायगोन नामा? खारना जाबाय जों सिगांनिफ्रायनो जों इउपिपिएलाव थाबोदों आरो गोबाव सम जाबायमोन जों इउपिपिएलाव थानानै खामानि मावबोनाया जोङो प्रसार खालामाखै जाय इउपिपिएलनि थाखाय खामानि मावाखैबो होननो हागौ खिन्थु जोङो जोंनि भटफोरखौ इउपिपिएलाव होबोदों आरो ओमफ्राय बिनि गेजेराव फैयै फैनानैहाय उनाव मोनफैनो हादों जे ओरै इउपिपिएलाबो जोंखौ बिसोरो जोंनि नङा होनना बुङो आरो ओरै हाग्रामानियाबो होनो बिसोर जोंनि नङा अब्ला जोङो मावरिया बादि जाबाय आरो ओरैबो जाया ओरैबो जाया बेनिखायनो दिनै जोङो डाइरेक्ट सिनायथि लाथारनानै जोङो मोनसे पार्टिजों सिथाबनो थानोसै होननानै जोंनि थांखिया बेनो आरो बेखौल' बुंनो हाबाय। आच्चा जितु प्रमद बर' बिथांनि जेनाखि बिटिआर सान्थि सुक्ति नङा होमब्ला बे बिटिआर सान्थि सुक्तिनि गेजेरजों जेनेबा नोंथांमोननि जेनाखि एरिया बेफोरबायदि एरियायाव मा डेभेलप जादों नोंथांमोना बिनि फारसे एसे बुंनो हागोन नामा? डेभेलप जानायखौथ' जोङो जोंनि जायगायावनो दङ जे डेभेलपा जायाखै जोंना दालाङा ओरैनो गोग्लैसोना दङ 5 बोसोर थांबाय प्रमद बर'नि रायजो सालायनाया नाथाय बिसोरो जोंनो दिनैसिम दालांखौ होफैनो हानाय जायाखै दा बेनि बहुद उसुबिदा जानानै दङ जोंनि इउपिपिएलआ बे दालांनि थाखायनो डेभेलपनि जानाय जायगाखौ आं बेवहायनो बेखौनो बुंनाय जाबाय आरो। आच्चा बिथांमोना जि बिराद डेभेलपनि बाथ्रा बुङो नङा होमब्ला थारैनो बिदिब्ला बिथांमोना खुनु डेभेलपनि खामानि मावनो हायाखै आरो ना? आच्चा दिनै नोंथांमोना बबे प्राइमारिनिफ्राय फैदों? आच्चा इउपिपिएल सरकारनि दिनाव नोंथांमोना मा सुबिदा मोनखो एसे फोरमायगोन नामा रायजो राजानि सिगाङाव? खालि बे सिगांनि थाबोखानाय बेखौ होनदों रायजोफ्रा बे न' मोननाय दा बियो हाग्रामानि दिनावनो फाथायखानायमोन होनना बुंदों आरो जोङो बेखौ मोननाय जादों आरो मोननाया। दानि गोदानाव जेबो मोनाखै। दानि गोदानाव जेबो होआखै गाव गावसोरसो लाजोबदों आरो खामानिखौ लादों जों इसिबां सापर्ट होदोंमोन इउपिपिएल होननानै जोंनि मानसिखा नालाय जों जेबो होआखै आरो जेबो लामा होआखै जोङो। सोर लाजोबदों मानसि बासि सेलेक्ट खालाम बिसोर थाखा फैसा रानदों जादों खामानिफ्रा रानलायदों मावदों जादों आरो बेनो बिदिब्ला जेबो जयेन जानाय जादों आरो जेनेबा बेहाय थानानै मा लाब जों ओंखायनो BPF-आव थादों आरो। दा फैगोन समाव नोंथांमोना BPF-खौ सरकार फैनायाव लुबैयो नामा? लुबैयो। आच्चा बिदिबा जेराव थादों जों बाहायनो थाबायबाय। आच्चा ओरैनो बिदिब्ला फैगोन समफ्राव नोंथांमोना BPF-नि जानानै खामानि मावसिगोन नङा होमब्ला? बिदिब्ला नोंथाङा इउपिपिएल सरकारनि फारसे मा बुंनो सानो आरो बिथांमोना दिनैसिम बेसेबां डेभेलप मावबोखो एसेब्लाबो नोंथांमोना फोरमायबानो जाबाय आरो रायजो राजाफ्रा बे सरकारनि बेलायाव मा मोनखो एसेब्लाबो बुंदो नोंथाङा। जोंथ' इउपिपिएल सरकारनिफ्रायनो दा जेबो मोनाखैनो जेबो थाइसेबो मोनजायाखै जों माबा उनाव दैबो मोनाखै जों माबा हिनजावफोरनि थाखायबो जेबो गैया आरो दा गय बिफां बायदिसिना गायनाय बेबो गरसेबो गैया जों सान्सखौनो होखाया जोंनो माबा कपारेटिभनो हिनजावनोबो सान्स होआ आंनि थाखायबो आं सान्स गैया आरो। बिदिबा जेबो होनो हायाखैना बिथांमोनहा? गैया मालाय मानसि नायै रानै आच्चा दा बेनोसै आंनि बुंनाया आरो ओंखायनो बाव जों थाबाय आरो BPF-आवनो फैफिनबाय जों बाव थाना मा लाब जोंलाय जेबो मोनाबा मोननांगौ गोनांखौ मोनाबा जों थाना मा लाब बाव माने एथ'ग्राब दाम गोसा बुस्थु बाहाय गारबाय थानो जों। आच्चा बिदिब्ला फैगोन समाव नोंथांमोनहा BPF दोलोनि जानानै माबायदि खामानि मावगोन? मानसि जाखाबाय नालाय दा मावनांगौ गोनांखौ आं मावथारसिगोन आरो। फुरा सापर्ट आरो ना? आच्चा सरकारा फैगोन आसा दंना? दे थेंक इउ।